Shit it. थाइजौखौ मोनासै गोजौआव गाखोनानै लोगोफोर थाइजौआनो गैया नै ओरैनो गाखोगारदां सायाव इमान खस्थ' खालामनानै बौजिलांलायबाय आरो नै बौजिलांदो शाला बिगुर सिगुर जिलायलांगोन आंनिया बापरे बा सिङाव थांफिननांगोन दा एफा खस्थ' खालामनानै गिबाथि उथिनानै नङा आरोना आं गियालासेनो उथिनांदो साना हौवा गिनाय सानबाय थाबा गाखोनो हाया आरो आंनि फिसायाव गाखोनो हायामोन बेफोरसो गिनायनि थाखाय दा ओमफ्राय गिनायखौ गारबाय भिडिअनि थाखाय हाबाय नुदो गोली थाइसे गोलैबाय नै भिडिअ बानायनायाव भिडिअ बन्द' खालामनायावसो गोलैदो थाइसे सिपरियानो थाइसे गोलैदो नै लोगोफोरा ओमफ्राय दा इखौ दान्दादो हाननांगोन दान्दादो थुख्लायनानै ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय उनके भोलेनाथ भगवान की जय हो गलीबाय रियल वाला में jago bay जोबोर गोथाव एक लाखनि आम लोगोफोर खम दामि नङा मिथिबाय Emang gitu kah? Cacat dia. Nih mana he? Gerga. Masa kau geli meli ke baru nih di naik terus? Masa kau geli nang masa kau geli tuh? Baik. Ikut sunang kan tak upaya ada nala kebar. Sunan eh. Dah begitu. थाइजौ बेगरखौ गिनायदों एसे आङो दानिया दोनबाय नै थाइजौ बेगरखौ दा इनिफ्राय मा होनो फुलि रजबगोन फुलि रजबनानै इनिफ्राय बंफां जागोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै जोबोर मोजां नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना दानिया आङो नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लाबोनो नाजालायनोसै नोंथांमोना मा भिडिअ लुबैदों कमेन्ट खालाम लोगोफोर भिउस कपि खालामनांगोन नामा बर'आव नोंथांमोना कमेन्ट खालामब्ला आं दानो लाबोगोन लोगोफोर फटाफटसे कमेन्ट खालाम